জিন্দাবাদ, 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 জিন্দাবাদ। फोरा जोंनि बर' लिडारफोरा बयबो मदद खालामनो थाखाय खावलायहरनाय थाबाय बे नोंसोरनि रादाबनि गेजेरजों। मानो होनबा रावबो दिनैसिम लखिमपुर लकसभा समस्तियाव बर'नि गेजेराव दिनैसिम सिखारनो हायाखै। फार्स्ट टाइम आं सिखारदों। बेनिखायनो जेसेबां बर' लिडार दं, बर' सुबुं दं, बर' जोहोलावफोर दं, बर' लाइमोनफोर दं, बयबो जेन हेफाजाब होनो थाखाय आं गुरै खावलायहरो। मेनलि जाथिनि थाखाय जेबो बेयो जोंनि जाथिनि थाखाय आरो बे एन्टायार लखिमपुर लकसभानि थाखाय बे जेबो बुंनोबो हाया, रावबो होनो हाया। गोबां इसु दं दिनै। मिसिं अट'नमास काउन्सिला सिक्स सिडुल जानांगौ, बर' अट'नमास काउन्सिलाव फान्ड फैनांगौ, सन'वाल अट'नमास काउन्सिल, बेफोरबायदिनो बिभिन्न जातिय समस्या दं। बेफोरनि गेजेराव आरो मेन समस्याया जादों जोंनि दैबानानि समस्या। बेनि सोमोन्दै जोङो गोख्रोङै दिल्लीयाव जोङो माथो होनांगोन, राव होनांगोन। बेनो आरो समस्या, मेरला समस्या दं। आरो बर'नि ओंखारदों, बर'आ खौसे होननानै मानो बुङो जुदि फोथायनो हायाबा? आं बर' ओंखारदों, बर'आ खौसे दं होनना आं सानो। बेनिखायनो बर' फिसा ओंखारदों, बर'नोनो भट होगोन बर'आ, बे 100% सियर। जेसेबां लिडारनि खोथा बोलाया, बेनो आरो खोथाया। रिकुवेस्ट खालामदों बर' लिडारफोरखौ आंखौ हेफाजाब होनो थाखाय, मानो होनबा आंबो बर' फिसा। बेनि थाखाय बयखौबो खावलायो जे बर' भटखौ जेन जाहाथे माने बिजेपिया मोना, आंनो मोनो। बेखौ खावलायनो थाखाय जेसेबां लिडार दं आं गुरै खावलायहरो माने।